नोंथाङा फैखागोन मानगोनां मासिगिरि बिथां Dr.Ajit Boro मानगोनां गाहाय फोरोंगिरि बर' गोजौ फरायसालि लांसै होमबालाय खना थांनांगोन जायगायानो गैया नै बेखेवगिरि बिथां निकेन बसुमतारी गाहाय फोरोंगिरि बर' गोजौ फरायसालि जोंनि गेजेराव मुंदांखा फावखुंगुर मटिभेटर बयजोंबो सिनायजानाय जनसन ब्रह्म फैला जे बंगायारि होननानै जों बयबो बिथांखौ सिनायो बेखावजायै सनितपुर जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनि मानगोनां मासिगिरि आफादगिरि उदय रामसियारि बाबा बाबुल बसुमतारी बाबा मानगोनां गाहाय नेहाथारि आनसलिक आफादनि मानगोनां आफादगिरि महेन्द्र बर' नेहाथारि कवि बसुमतारी बाबा बान्दै आफादनि मानगोनां आफादगिरि गंकेश्वर बसुमतारी नेहाथारि मानगोनां रबीन्द्र नार्जारी जोंनि गेजेराव बाहागो लानाय ब्रह्म धर्म प्रसार संसदनि गाहाय फोसावगिरि बाबा मुस्रि मनोरन्जन ब्रह्म आफाद गुरु बाबा जगेश्वर ब्रह्मनि आइ रंजिला ब्रह्म आइ आरो जोंनाव बाहागो लानो हानाय साफ्रोमबो मेलेमजिबि नोंथांमोन फोरोंगिरि नोंथांमोन ब्रह्म धोरोम फोसावगिरि आइमोन आफामोन आरो समाजफोर आखाइ खबलाय बयबो ओरै खालामना खालामनाय बायदि बिसोर हाय खालामदो ओरै खालाम ओरै लेंहर सोरखौबा ओरै खालाम आं खालामनाय बायदि खालामबाय था ओरै खालाम जोंनि बे आखायाव मोन्थोर दङ जोंनि आखायाव थाखुमानानै थानाय मोन्थोर दङ बे मोन्थोरखौ जोङो सिनायनांगोन आखायाव थाखुमानाय मोन्थोरखौ गोहोखौ जोंनि फरायसुला फरायसुलि बिथांमोनहा बावदों नेवसिगारदों बे आखाइजों जोङो खन्थाइ सुजुनो हायो बे आखाइजों जोङो माइ गायनो हायो बिबार गायनो हायो बिफां गायनो हायो इसोर सिबिनो हायो जोंहा आखाइ दङ फरायसाफोर मिथिगौना जोंनि बे बुहुमाव आखाइ गैयै मानसि दङ नाथाय आखाइ गैयै मानसि आथिं गैयै मानसि मेगन गैयै मानसि रावबो बैबादि सुबुङा दिनैसिम सुइसाइड जाफेराखै गावनि जिउखौ फोजोबफेराखै आं खोनायाखै नाथाय जोंनि नायनो मोजां मेलेम गोनां फरायसाफोरा दिनै लामा आन्दायनायखौ जोङो नुदों बेसेबां दुखुनांथाव जोंनि जिउखौ जोङो बोरै सेलेब्रेट खालामनांगौ जोंनि मोनफ्रोमबो थासारिखौ जोङो बोरै रंजानांगौ बेखौ फरायसाफ्रा आन्दायदों रंजानायनि कनसेप्ट बेखौ गोरोन्थि बुजिदों जों माबायदि रंजानांगौ बिथां जोंनि मुंदांखा फावखुंगुर फैला जे बंगायारि बिथाङा सों बिथाङाबो बुंगोन जों माबायदि रंजानांगौ जिउआव जोङो माबायदि रंजानांगौ गावनि बिमाफोरनियाव सों गावनि बिफानियाव सों बिमाया खिन्थागोन बिफाया खिन्थागोन जों बेसेबां रंजानांगौ माब्ला रंजानांगौ जों माबायदि रंजानांगौ मायारानि बसुमतारी बिथांनियाव सों
फामि मोसाहारि बिथांनियाव सों बिथांमोनहा फोरमायगोन। दहाय फुङावसो आङो मायारानि बसुमतारी बिथांखौ लोगो हमनानै फैदों। जोंनि सासे फरायसुलि बिथाङा APSC आनजादखौ पास जानानै दिनै सासे जोंनि बर'फोरनि सासे पुलिस अफिसार जानो थांगासिनो दङ। बिथांनियाव सों जोंनि जिउखौ जोङो माबायदि दानांगौ, जोङो माबायदि रंजानांगौ, बिथांनियाव सों। नाथाय जोङो सोंनो लाजियो, नङा होनबा? जोङो गियो, जोङो सोंनो लाजियो। बेखायनो जों आन्दायदों। मोनसे राव दङ, लाजियोबा काजि गोमायो होननाय। दा जोंनि फरायसाफ्रा लाजिदों, काजि गोमादों। बयखौबो आं खावलायगोन, मेगन मोसेबनानै सिरि थाथ'। 30 सेकेन्ड सिरि थाथ' बयबो मेगन मोसेब। आइमोन आफामोन दसे मेगन मोसेबलाय बयबो। फरायसाफोर दसे मेगन मोसेब। 30 सेकेन्ड। मेगन मोसेबनानै गावनि बिमाखौ गोसोखां। आं जेब्लासिम मेगन बेखेवनो थिना अब्लासिम मेगन मोसेबबाय था। मेगन मोसेबनानै गावनि बिमाखौ जोङो दिनै गेदेर गोलाव जाबाय। जोंनि बिमाया जोंनो गाइखेर दौदों, गावनि आहारखौ दौदों, जोंनि खि सुदों, जोंनि हासुदै सुदों, जोंखौ फोरोंदों थाबायनो, जोंखौ फोरोंदों बाथ्रा बुंनो, जोंखौ फोरोंदों इसोर सिबिनो। बेसेबां दुखु खस्थ'नि गेजेरजों सासे बिमाया जोंखौ जोनोम होदों, गोसोआव जोङो बेखौ गोसोखांबाय था। जाय बिमाया जोंनि मेगन बेखेवदों, दिनै बे बिमाखौ जोङो खुलुमहरदों, आखाइ खबजबनानै जोङो खुलुमहरदों। बे बिमानि थाखाय जों दिनै बेयाव ज' जानो हादों। जेब्ला बिमाया जोंखौ जोनोम होदोंमोन, सानथ्र'हायै दुखु खस्थ' सहायनानै, मेगननि मोदैखौ हमथानानै, सानायखौ सहायनानै, बारहुंखा, दैबाना, बांग्रिं, सारअन्थाइ बायदि रोखोमनि जेंनाफोरखौ सहायनानै जोंखौ जोनोम होदों। बे बिमाया जोंखौ बोर सारस्रि हरथों। बै बिमाया जोंखौ अराय थुलुंगा हरथों। आं मिथिगौ सोरनिबा बिमाया रुंसारि जाबाय। बै बिमानि आत्माया सोरगोआव आलो गोजोनै थाहैथों। बेनि थाखाय बाबु इसोरनि खाथियाव आरज गाबदों। बयखौबो मेगन बेखेवनो थाखाय खावलायफिनबाय। साबायखर। सिगांनि समफ्राव आं बुंबोदों, जाय मानसिया दावरावनि गेजेराव मिलौदो देंखो खोनासंनो हागोन बे देरहासार जागोन। जाय मानसिया दावरावखौ सहायनो हाया बियो देरहासार जानो हानाय नङा। जोंनि थासारि, जोंनि सम, मोनफ्रोमबो थासारिया निजोम नङा। जेरैबो दावराव, बारहुंखा, सारअन्थाइ, कलकारखानानि दावराव, मटर गारिनि दावराव, जेरैबो दावराव। बैसागु, दमासि, गोदान बोसोर बेफोराव माइक दामनानै, फेग्रा मुवा जानानै होसिख्रावदों। बेसेबां दावराव, नाथाय जोङो बै दावरावनि गेजेरावबो गावनि जायगायाव जोङो गसंनांगोन। दावरावनि गेजेरावबो जों लेखा फरायनांगोन। दावरावनि गेजेरावबो जों इसोर सिबिनांगोन। दावरावनि गेजेरावबो जोङो गोजोनै थानो जों सोलोंनांगोन। सोरबा दावराव जायोबा जों दावराव खालामखानांगौनि जेबो गोनांथि गैया। फरायसाफोर, दिनै फरायसाफोरखौ आङो थुलुंगा होनो फैदों। आं मिथिगौ आंनि बे थाबोनाय समफोरा बेसेबां दुखुनांथाव। आं मिथिगौ, आं मोजाङै मिथिगौ। माबायदि फरायोब्ला, बेसेबां फरायोब्ला गुनि गियानि जानो हायो बेखौ आं मोजाङै मिथिगौ। आं सासे फोरोंगिरि, आं सासे बिफा,
आं मोजाङै मिथिगौ दुखु खस्थ'आ मा। बेनिखायनो जों दिनै फरायसाफोरनि मेगन बेखेवनो फैदों। जोङो अख्रां सा सा बिरनांगौब्ला जोंनि आथिं, जोंनि आखाइ, जोंनि गोसो गासैखौबो जों गोहो खालामनांगोन। जोंनि सुथुरा जेरावबो दङ, जेरैबो दङ। जोंनि सुथुरनि गोहोआबो खम नङा। जोंनि सुथुरफोरखौ जोङो फेजेननांगोन। जाय फरायसाया गावनि सुथुरखौ फेजेननो हागोन बिसोर अख्रां सा सा बिरनो हागोन। अख्रां सा सा सोर बिरनो गोसो जायो आखाइ थिखां। आं बिरनो गोसो जायो। जाय जाय आखाइ थिखाङाखै बिसोरो बिरनो गोसो गैया। अख्रां सा सा बिरनो आं लुबैयो। साबायखर। रंजानो सोर लुबैयो? आखाइ थिखां आं लुबैयो। जाय जाय आखाइ थिखाङाखै बिसोरो दुखु मोनबाय थानो लुबैयो। दुखुआवनो थानो लुबैयो बिसोरो। साबायखर। थांनानै थानो सोर लुबैयो? आं लुबैयो। साबायखर। थैनो सोर लुबैयो? रावबो लुबैया। रावबो थैनो लुबैया। मानो लुबैया आरो मानो लुबैनाङा? जोंनि बे जिउआ जोबोर बेसेन गोसा। आं दा थैयोब्ला नोंसोर गासिबो गाबोब्लाबो आंखौ मोनफिननाय नङा। आंनि जिउआ बै गेलामाल दखानाव गैया। जोंनि थांफिननाय जिउखौ जोङो बायनानै जोङो मोननाय नङा। जों आरज गाबनानै जोङो मोननाय नङा। गाबनानै जोङो मोननाय नङा। जोंनि बे जिउआ जोबोर बेसेन गोसा। नाथाय जोंनि फरायसाफ्रा बे जिउनि बेसेनखौ होनो बावगारदों। गावखौनो सिनायनो बावदों। दिनै अख्रां सा सा सोर बिरगासिनो दङ मिथिगौना? सुनिता उइलियाम्स दाबो बिथाङा अख्रां सा सा बिरगासिनो दङ। बेखौ जों बेसेबां नांगौ जों बुंनाय नङा। सासे आइजो बिथाङा अख्रां सा सा बिरगासिनो दङ आरो जों मिथिनायाव बिथाङा बे बुहुमाव 2025 मायथाइ बे मायथाइनि फेब्रुवारि दानावसो फैगोन। बेखौ जोङो खौरांखौ जों मोनदों। बेसेबां गोहोगोरा, बेसेबां गुवार मेलेमारि नोजोर, बेसेबां खस्थ' खालामनानै बिथाङा फरायदों, गोरों जादों। जोंनो माबायदि जिउ नांगौ? जोंनि लाइफ स्टाइला माबायदि जानांगौ? सासे प्रफेसरनाव सों, सासे डक्टरनाव सों, सासे अफिसारनाव सों, सासे माहाजोननाव सों। जोंनि जिउआ माबायदि जानांगौ? जों माबायदि जिउ खुंनांगौ? मबाइल फन सोरनो नांगौ आखाइ थिखां। गारि सोरनो नांगौ आखाइ थिखां। न' बिल्डिं लुनो सोर गोसो जायो आखाइ थिखां। अफिसार जानो सोर गोसो जायो आखाइ थिखां। साबायखर। बिराद बोलो दङ। नाथाय मबाइल बायनो थाखाय जोंनो फैसा नांगोन। गारि बायनो थाखाय जोंनो फैसा नांगौ। न' लुनो थाखाय जोंनो फैसा नांगौ। बे बुहुमाव बेरायनो थाखाय जोंनो फैसा नांगौ। बे फैसाखौ जों बबेहाय मोनगोन? बिफाङाव थानानै जोङो मोननाय नङा। बे फैसाखौ जोङो मोनगोन लेखा फरायनानै जोङो साख्रि मावोब्ला, बिजनेस मावोब्ला जोङो फैसा मोनगोन, आबाद मावोब्ला जोङो फैसा मोनगोन। आंनि आखायाव फैसा गैया होननानै गाबबाय था। मोनगोन नामा? मोननाय नङा। बे बुहुमा गाबनायनि नङा। सोरबा गाबोब्ला गाबखानाङा होननानै बेखायनो आङो बुंदों। बे बुहुमा गाबनायनि नङा। सोरनिबा रंजानायाव रावबो आन्दायफानाङा। सोरनिबा मेगन मोदै हुगारनायाव गाबनांगौनि जेबो गोनांथि गैया। नोंनि जिउआ नोंनि, आंनि जिउआ आंनि। नोंनि जिउआ नोंनि, आंनि जिउआ आंनि। मिथिगौना? गावनि जिउखौ गावसो अननांगोन। गावनि थांखियाव सहैनो हारसिङैनो आङो लामा हान्थिनांगोन। खस्थ'खौ सहायनानै खोमसिनि गेजेरजोंबाबो आङो लामा थाबायनांगोन। लेखा गोरों जायोब्ला मानसिया खोमसियावबो लामा आन्दायनो नङा। फरायसा नोंथांमोन, जोंनि बे जिउआ ओंखाम ओंख्रि गेलेनाय नङा।
ओंखाम ओंख्रिखौबो उन्दै उन्दै गथ'फ्रा गेलेयो नङा होनबा बालाजों गेलेयो हाजों गेलेयो ओंखाम सङो ओंख्रि सङो बालाजों नाथाय जोंनि जिउआ बेबायदि नङा ओंखाम ओंख्रि संनो गेलेनाय बियो जोंनो फोरोङो ओंखामखौ संनो ओरैबायदि रोंनांगौ ओरैबायदि संनांगौ होननानै जोंनो फोरोङो न' दाउ जों सोलोंनो हायो नाथाय बे उन्दैफोरनि बाथ्रासो बियो नैबे समाव जोङो ओंखाम ओंख्रि संनाय गेलेनाय बेफोरबायदि साननायखौ जोङो ज्राब गारनांसिगोन फरायसाफोर लांदां गान नायदोंना सोर नायदों लांदां गान जों नायबोदों लांदां गान लांदां गानाव सोर थायो सासे एक्टरा बेयाव थायोब्ला बैयाव सासे बुंथिगिरि सासे थायो प्रम्पटार बे एक्टरा मा बुंनांगौ बे सिंनिफ्राय बुंहरबाय थागोन बे मानसिया जायखौ बुङो बेखौसो एक्टरा बुंनांगोन बे मानसिया जुदि बुङोब्ला नोङो थैदो होननानै बुङोब्ला बे बेयाव थैनानै बियो जोंनि जिउआ बेबायदि नङा सोरबा आंखौ थै होनोब्ला आं थैनाय नङा सोरबा आंखौ जाम्बा होननानै बुङोब्ला आं जाम्बा जानाय नङा सोरबा आंखौ गाबनो खिन्थायोब्ला आं गाबनाय नङा आंनि जिउआ आंनि आं दिनै मिथिगौ आं बबे लामाजों थांनांगौ आं मोजाङै मिथिगौ नाथाय जोंनि फरायसाफ्रा लामा आन्दायो ससेयावनो लामा आन्दायो जेब्ला आङो फैबाय थादोंमोन नोंथांमोननि बे जायगायाव बै मोनसे जायगायाव आङो नुबोदों माखासेफ्रा स्कुल सिङावनो दङ नाथाय सानै फरायसुलिफ्रा थाखुमानानै बिसोर मबाइल नायगासिनो दङ बिराद दुखुनांथाव आंनि मेगनजों नुबोदों दिनै जोंनि फरायसाफ्रा बेबायदि मबाइल फनाव लामा आन्दायदों सोरबा मिनियोब्ला मिनिफानाङा बे मबाइल खेवनाय लोगो लोगो मिनिनाय नुगोन नाथाय मिनिफानाङा जोंनि फरायसाफ्रा लामा थाबायनायावबो मबाइल ओंखाम जानायावबो मबाइल लेखा फरायनायावबो मबाइल उन्दुनायावबो मबाइल बेसेबां दुखुनांथाव मबाइल एडिक्शन नाथाय फरायसाफोर गोसोआव लाखिनांगोन मबाइलनि गेजेरजों जोङो सानखान्थि सोलोंनो हायो मबाइलनि गेजेरजों जोङो इंराजि सोलोंनो हायो मबाइलनि गेजेरजों जोङो गियान सोलोंनो हायो बेखौसो जों सोलोंनांगोन नाथाय मबाइलाव बै मिनिग्लाबनाय फाग्ला फाग्लि जानाय बेफोरबादिखौ नायनानै आन्दायनाङा बेबादि समाव फरायाब्ला माब्ला फरायगोन लेखा फरायालासेनो सोरबा अफिसार जादों नामा जायाखै लेखा फरायालासेनो सोरबा डक्टर जादों नामा रावबो जायाखै लेखा फरायालासेनो सोरबा इन्जिनियार जादों नामा रावबो जायाखै बेनिखायनो फरायसाफोर जोङो लामा आन्दायनाङा सोरबा मिनियोबा मिनिफानाङा सोरबा गाबोबा गाबफानाङा सोरबा ओरैनो मरोब्ला फैनाङा दहाय आं ओरै खालामनो थिनदोंमोनब्ला बेबायदि खालामनो माने फै बेयाव रंजाहैनि न' थाथ' बियो मानो लेंहरदों नोंखौ दसे थाथ' बिनि लेंहरनायनि थांखिया गोरोन्थिबो जानो हागौ नोंखौ लामा गाब्र'होनोबो जानो हागौ बेनिखायनो सोरबा लेंहरोब्ला आंखौ फैनाङा दसे थाथ' सोरनिबा गाबनाया गोलेरनि मोदै गनाय बायदिबो जानो हागौ बेनिखायनो आं बुंगोन सोरबा गाबोब्ला गाबफानाङा जोंनि जिउआ गाबनायनि नङा दिनै कम्पिटिशन बे कम्पिटिशना अलसिया जानायनि नंगौ बे कम्पिटिशना अलसिया जानायनि नङा बे कम्पिटिशना जाम्बा जानायनि नङा बे कम्पिटिशना फाग्ला जानायनि नङा बे कम्पिटिशना ड्राग एडिक्टेड जानायनि नङा बे कम्पिटिशना लेखा गोरों जानायनि बे कम्पिटिशना रां खामायनायनि बे कम्पिटिशना माहाजोन जानायनि अफिसार जानायनि डक्टर जानायनि
मिथिगौना कम्पिटिशननि जुग बे कम्पिटिशनाव नोङो जुदि नंखाय बाथ्रायावनो नोङो गाबोब्ला बोरै जानांगौ जाखो जानाय नङाना कम्पिटिशनाव बाहागो लानो थाखाय देरहासार जानो थाखाय जोङो मा खालामनांगोन गावखौ जोङो एम्पावार खालामनांगोन सेलेब्रेशन मोनफ्रोमबो थासारिखौ रंजानांगौ सोरबा मेथाइ खननो रोंगौब्ला बाथरुम सिङाव हाबनानै मेथाइ खन बेबो सेलेब्रेशन सोरबा मोसानो रोंगौब्ला मोसा सोरबा मोसानो रोङाब्ला जुदि मोसानो गोसो जादोंब्ला बाथरुम सिङाव हाबनानै मोसा बेबो नोंनो रंजानाय लाबोगोन सेलेब्रेशन बिबार बारि बानाय बेबो सेलेब्रेशन लेखा बिजाब जेराव फानो जेराव लेखा फानो जेराव बिजाब फानो बिजाब गलाफ्राव थां लाइब्रेरियाव थां लेखा फरायहै